जुदि आं गोसोब्ला बिटिआर काउन्सिल बिसायख'थियाव रौथा बियाबावनो बिजाथि महरै गसंनो हायोमोन आरो गोसोब्ला बिटिआरनि एमएलए बियाबनि जायखिजाया बियाबावनो एमएलए बिसायख'थि गेलेनो हायोमोन। बे बाथ्रायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गोख्रों बाथ्रा। दावराव देख्रेब नार्जारी अमर सिंह ब्रह्म बिथांमोना बुंनाय बादि गादिनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला आं साख्रि नागारनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावनाय नङामोन। दावराव देख्रेबनि बुंनाय बादिब्ला बिटिआरनि बिसायख'थिखौ गारनानै आं एबसुआव थानाय नङामोन। अमर सिंह बुंनाय बायदिमोनब्ला एमएलए गेलेनो हायोमोन। नाथाय हारिनि थाखाय गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय सरकारखौ नारसिननानै बर' हारिनि खामानि जौगानाय मावहोनोसो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबानाव थानानै खामानि मावगासिनो। बे गोख्रों बाथ्राखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननि सायाव थांखिनानै गोख्रों बाथ्रा बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बाथ्रा। आं जुदि गादिनि लब थानायब्ला बिटिआर गोरोबथानि उनाव जानाय बिटिआर काउन्सिल बिसायख'थियावनो 40 नं रौथा बियाबनि जानानै गेलेनो हायोमोन आरो बिटिआरनि जायखिजाया एमएलए बियाबनि जानानै आं बिसायख'थि गेलेनो हायोमोन। नाथाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बर' हारिनि जौगानाय लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंहोनो सरकारखौ नारसिननोसो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं होनना गोख्रों बाथ्रा बुङो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनै जोंनि एबसु अफिसा, जोंनि जिल्ला, जोंनि इउनिट, जोंनि आनसलिक अफिसा बर' हारिनि थाखाय जोङो जेरैबायदि बावसोमनानै खामानि मावदों बिनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मालाबा खबर लादों नामा? जोंनि मेल मिटिंखौ खुंनो थांनायाव जों माबायदि खामानि मावनो गोनां जादों अमर सिंह आरो दावराव देख्रेबा खबर लादों नामा? आरो बेखायनो आं बुंनो सानो क्लियारलि जे बिथाङा बुंदों जे दिपेन बर'आ रां आरजिनायनि थाखाय बा राजखान्थि गादि लानायनि थाखायसो दिनै खामानि मावगासिनो दङ होननानै। आंनि स्पष्ट मतामत, आंनि स्पष्ट स्टेटमेन्टआ जाहैबाय जे एबसु आरो बर' हारि लोगोसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआव 2022 सनाव दुलाराय 2021 सनाव साबजेक्ट टिचारनि साख्रिखौबो आङो नागारनानै हारि आरो समाजनि खामानि मावनो जाहाथे समखौ आङो बांसिन मोनो बे खामानिखौ आङो गावनो डिसिसन लानानै मावदों। गुबुन फारसेथिङै 2020 सनाव बिटिआर एकर्डनि उनाव रौता समस्ति बा उदालगुरिनि बा बिटिआरनि जिकुनु मोनसे समस्तियाव जोंनि बारग' दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि राजखान्थि बा सरकाराव थानानै माहारि सिबिनायनि थाखाय खामानि मावहैदों, सेम प्लेनिं पलिसिखौ आंबो लानो हायोमोन, आंबो गेलेनो हायोमोन। बे समाव रौता समस्तियाव कन्टेस्टेन्टआनो गैयामोन, नाथाय आं बेखौ मावाखै। 2021 नि एमएलए इलेक्सनाव उदालगुरि समस्तिनि मोनब्रै समस्तियाव जायखिजाया समस्तियाव आङो गेलेनो हायोमोन, किन्तु एकर्डनि सार्थआव आरो लोगोसे नैबे जि हारिनि सार्थआव बेखिनिखौ सेक्रिफाइस खालामदों। बेखायनो रायजो राजानि सिगाङाव आंखौ आरो आंखौ लानानै एबसुनि मावथि बिबानगिरिफोरखौ बेबायदि माने थिखा थुख्लि मावदों, ओरैबायदि मावदों होननायनि जि मोनसे मेलाइन खालामनो नागिरनाय जि अमर सिंह आरो दावराव देख्रेबनि जि मोनसे प्रपागान्डा, जि अपप्रचार, बेयो टटेलि बेसलेस। आरो बिथाङा एबसु अफिसाव थांनानै नायो, एबसु अफिसाव मा जादों, मा लोंदों, हारिनि थाखाय बोरै बावसोमदों, बिनि थाखाय बिथांमोना हुस दंना गैया आं बिथांमोननियाव प्रश्न खालामनो लुबैयो। आरो दिनै आं बे बाथ्राखौबो क्लियारलि बुंगोन जे अमर सिंह ब्रह्मआ थांनाय 30 बोसोराव बिथाङा मास्टार मावनानै बिनि उनाव हाग्रामा महिलारिनि आशीर्बादाव इन्सपेक्टर अफ स्कुल माने स्कुल इन्सपेक्टर एसआइ मोनबाय, बिनि उनाव आइसिबिअ जाबाय। बे 30 बोसोराव अमर सिंहआ आंखाल गैयामोन साख्रि मावनाय समाव। 17 बोसोर बिपिएफनि सरकारनि समाव बिथाङा आंखाल गैयामोन, किन्तु दिनै बिथाङाव आंखाल नुजादों। बे बाथ्राखौसो जों सोंनो लुबैयो। आरो फारसेथिं आंनियाव जि रिपर्ट आरो तथ्य दङ, माने जायफोरा जोंनो रिपर्ट हरदों, आं खोनादों, आं मिथिदों जे इभेन बिथाङा सासे कराप्टेड आरो कमिसन लाग्रा मानसि, माने स्टुडेन्टनिफ्राय आरो सोरबा गार्जेननिफ्राय जुदि एटेस्टेड खालामनांगौ जायोब्लाबो दिनैनि टाइमाव सेल्फ एटेस्टेडआ जायो। बै समाव सोरबा माने नोङो गेजेटेड अफिसारनि माने सिगनेचार नांगौमोन, मेडिकेल अफिसारानो जा बा सोरबा अफिसारानो जा। इभेन बिथाङा एटेस्टेड खालामनायनि नामाव 100, 200, 300 थाखा लानाय बेबायदिबो तथ्य दङ होननानै जोंनो माखासे मानसिफ्रा मिथिहोदों। दा बेखायनो अमर सिंह माने जिखिनि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया टटेलि माने बेसलेस आरो बिथाङा
सेल्फ सेन्टार्ड सासे निकृष्ट आखुनिसो बा मेनारलेस केरेक्टारलेस सुबुं होननानैसो जोङो बुंनो सानो